हेलो लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थालायबाय। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय जोबजासे नायलांबाय थायोब्लानो जाबाय। लोगोफोर, बिथां मिथिंगा ब्रादारा गावनि ब्लग भिडिअनि गेजेरजों मोनसे बुंनानै होदों दे बे साननैसोनि गेजेरावनो अफिसियेल मिउजिक भिडिअ फैगासिनो दं होननानै। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ मिथिंगा बर' आरो लोगोसे गावनि वाइफ मिथिंगा नार्जारी बिसोर सानैजों गिबि खेब फावखौ खालामगोन दे लोगोफोर। लोगोफोर, नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड जाबाय आंनो अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि शुटआ दासिम जोबनानै थांबाय दे। बे मिउजिक भिडिअनि दायो माखासे पस्ट प्रडाक्शन आरो एडिटिंफोरनि खामानिफोरा जोबनानै थाङाखै। लोगोफोर, बेनिखायनो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ बे साननैसोनि गेजेरावनो थाबैनो नुनो मोनगोन। लोगोफोर, आरो बिथां मिथिंगा नार्जारीया गावनि हासबेन्डनि ब्लगनि गेजेरजों मोनसे बुंनानै होदों दे बे मिउजिक भिडिअखौ एज ए फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलावसो नुनो मोनगोन होननानै। लोगोफोर, सोर सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाबाय कमेन्ट बक्सआव थाबैनो फोरमायहरदो। बे मिउजिक भिडिअखौ एज ए फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलावसो नुनो मोनगोन लोगोफोर। आसा खालामो बे मिउजिक भिडिअआ माबायदि जागोन आंनो अननानै बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। लोगोफोर, आसा खालामो आंनि मिथिनाय बादिब्ला बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन बायदि मोनदों दे। जेब्ला बिथांमोननि मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामनानै होयो अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो आपडेटनि गेजेरजों फोरमायबावगोन लोगोफोर। लोगोफोर, बेनिखायनो आंनि चेनेलाव सोरबाफोर दिनैसो गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना थाबैनो नुनो मोनग्रोनाय बादि।